हेलौ लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल आर्मी लवर्स बोडो यूट्यूब चैनलाव नोंथांमोन बयखौबो दिनै बेसेबा गोबावनि उनाव फिन खनसे बरायहरनाय जालायबायदे लोगोफोर जोंना आसाम पुलिस एबी आरो यूबीनि फिजिकल टेस्टआ जाथारनोसै, रानिं टेस्टआ जाथारनोसै लोगोफोर। अक्ट'बर मासावनो जागोन, बिनि थाखायनो नोंथांमोनहाबो प्रेक्टिस दानिफ्रायनो रेगुलार खालामबाय थाखादो। बोथोराथ' थिग नङा लोगोफोर, अखा बांखा, होमबाबो नोंथांमोनहा टाइम दिहुननानै प्रेक्टिस खालामनांगौ दे। फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआ जानो फैगासिनो दं दे लोगोफोर, अक्ट'बर मासावनो जागोन, बिनि थाखायनो नोंथांमोनहाबो रेगुलार प्रेक्टिस खालामलांबाय थाखादो दे। नै लोगोफोर, नायजाला खारनानै फैखांबाय, बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो फार्स्ट टाइम खारनाय लोगोफोर। हाला खारनोनो, नै बिस्रा मालाय खारबाय थायो, गालांजोबो आंखौ। आसाम पुलिस एबी यूबीनि थाखाय रेडि खाथारसै मालाय बिसोरहा, आंहासो गैया, हाया खारनोनो। नै लोगोफोर, ओमफ्राय अखा हानानै फोथारा गाज्रि जाबाय, बेनि थाखायनो फोथाराव प्रेक्टिस खालामनाय जाथ'वाखिसै, आरो दिनैबो अखासो हाबावबाय लोगोफोर। नोंथांमोनहाबो बेबायदि फोथार गाज्रि होननानै ओरैनो थानो नाङा दे, र'डआव सरगायाव प्रेक्टिस खालामनांगौ। लोगोफोर, बेसेबा गोबावनि सिगांनो जों जाय समखौ नेनानै दंमोन, बे समा फैगासिनो दं लोगोफोर, बेनि थाखायनो नोंथांमोनहाबो मोजाङै प्रेक्टिस होलायदो दे।